मुंख्लं पाउलुस नार्जारिनि आंगो बिसि निरुखा नार्जारिया 5 लाख रांनि चेक मोननो हाबाय। मख'जाथावदि थांनाय साख्रि होजानो लुबैदों। जोबनानै मिटिं जोबनानै फैनायाव सामथाइबारियाव एक्सिडेन्ट जाफैदों। दा बियो मुंख्लं जानानै थांबाय। बिनि थाखाय आङो दिनै 5 लाख थाखाखौ आं मोनदों। बिनि थाखाय बिटिआर सरकार आरो एबसुनि मानसिफोरखौ आङो जोबनो गैयै हामबाय आरो हामबाय होयो। बेबायदिनो आंनि दिनै आसा खालामनानै थानाय दिनै बेखौबो मोनगोन होननानै आङो आसा खालामनानै दङ। बिसोर खोथा होनाय बायदि आङो आसा खालामनानै दङ आरो बेनो आङो गथ' गथायफोरखौ आं फोरोंनांगौ। बेजोंनो आं न'खर दानांगौ। आङो बेल' थाखाजों आङो आंनि गोसोखौबो आं गोजोन होनो हाया। फिसाफोरखौबो आं बेजों आं सन्थुष्ट खालामनो थाखाय आं गोब्राब मोनदों। बिनि थाखाय जोबजासेनि आंनो माबा मोनसे मोनगोन होननानै आङो एबसुनिहा आङो आसा खालामनानै दङ। बेनो बाबु आंनि बुंनांगौआ। खस्थ'आथ' आं बहुद खस्थ' मोनबोखाबाय। ओरै आङो दख'ना बेफारि खालामो बायलाय फानलाय। बेजोंनो आङो फिसाफोरखौबो आं फोरोङो जाहोयो। बहुद आं खस्थ' मोनबोबाय आरो बाबु। आं बिराद खस्थ'जों आङो भुगिबोबाय। बिसोरबो आंनि हामलायनाय आंनि दिनै खावलायहरनायाव बिसोरो ना होनना जासे बिसोरो जाखिनि हायो बिसोर हरदों। आं बुंहरब्लानो एसेबाबो हरनो हानाय बायदि बिसोर हरदों। बेखौबो आं जोबनो गैयै हामबाय होयो। लानायाथ' बिसोरो लाफैबाय थायो, खबर लाहरखायो। बेनो गावसोर आं फन हरब्लानो थिखोयो, खबर लाहरखायो। बेखौबो आं हामबाय होयो। आं बेखौबो आं जोबनो गैयै हामबाय होयो। आं मोनबाय बेखौबो आं हामबाय होयो बिसोरखौ जोबनो गैयै। ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो खुंफुंनो थाखाय साखाफारा। गोजोननि रादाब बिलाइनानै सुबुं हारिमु आरो थुनलाइखौ फोनांजाबनाय बे मोन्थोरजों बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदिनो क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव फैगौ 1, 2 आरो 3 फेब्रुआरियाव खुंफुंजागोन ब्रैथि थुनलाइयारि फोरबोखौ। बायदि बायदि रंगिना संगिना हाबाफारिजों खुंफुंजागोन ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ। देग्लायनि ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआव गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय गोबां लिरगिरिफोरा बाहागो लागोन। डेनमार्क, इटाली, साउथ करिया, जापान, एस्ट'निया, नेपाल, भुटान गासै मोन 8 हादरनिफ्राय 9 लिरगिरिफोर आरो खमैबो गासै 150 लिरगिरिफोरा गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय बाहागो लागोन। बिनि अनगायैबो गोबां हादोर आरो रायजोनि दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन।